खोदों सारखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' समाजनि मानजाथाव आफादगिरि मित्रजित ब्रह्म सारखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। लोगोसे बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला बर' समाजनि मानजाथाव गाहाय नेहाथारि रहेन्द्र मोसाहारि मानबिदा बिथांखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। बाहागो लाफैनो हानाय खावलायनाय बायदियै दुलाराय बर' हारिमु आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानजाथाव चक्रधर नार्जारि सारखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। लोगोसे बाहागो लानो हानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि मानजाथाव रुपेन्द्र बसुमतारि सारखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' आबादारि आफादनि आफादगिरि मानजाथाव गालागाथा मुसाहारि सारखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय। बाहागो लानो हानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि अर्गानाइजिं सेक्रेटारि चक्रधर नार्जारि मानगोनां बिथांखौ बिबार बावनो थाखाय खावलायदों। बाहागो लानो हानाय क'क्राझार जिल्ला UPPLनि गाहाय नेहाथारि सुरज मुसाहारि मानबिदा बिथांखौ बिबार बावनो खावलायदों। लोगोसे क'क्राझार जिल्ला UPPLनि लेङाइ आफादगिरि बुद्धदेब मुसाहारि बाहागो लानो हानाय बे ओनसोलनि गासै मेलेमजिबि आरो दतमा ओनसोलनि समाज सिबियारि मानजाथाव रुपम ब्रह्म मानबिदा बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय। दासानि आफादगिरि मानजाथाव बिथांमोनखौ लोगोसे बे ओनसोलनि मेलेमजिबि सानसुमै आरो जोंनि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि मानजाथाव बिथांमोनखौबो फारि फारि बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। लोगोसे नुजानो हानाय बे ओनसोलनि जोंनि फोरोंगिरि समाज सिबियारि मानबिदा बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय। बाहागो लानो हानाय जोंनि गासै दखरा आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि रांगिरि मानगोनां बिथांखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। गासै नुजानो हानाय रायजो राजा ओनसोलनि मेलेमजिबि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ बिबार बावनो थाखाय फारि फारि गुरै खावलायबाय। नुजानो हानाय गासै गुबुन गुबुन प्राइमारि जिल्ला ब्लक UPPLनि गासै बिबानगिरि मानजाथाव बिथांमोनखौबो फारि फारि बिबार बावनो थाखाय गुरै खावलायदों। जिल्ला हारिमु आफादनि गासै बिबानगिरि प्राइमारि दखरा आफादनि हारिमु आफादनि बिबानगिरि मानगोनां बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय। लोगोसे दिनैनि जे हाबाफारिजों सोमोन्दो लानानै बाहागो लाफैनो हानाय गासै जोंनि बिबार बावजेनगिरि गेदेमा माहारियारि आफादनि दैदेनगिरि आरो जोंनि गुबुन गुबुन हान्जानि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोनखौ साबायखर बावनो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि सुंदर औवारि मानगिदा बिथांखौ साबायखर बावनो थाखाय गुरै खावलायबाय। जांख्रिथायारि देंखोगिरि दैखन खुंगुर बसुमतारिनि 6थि थैनाय सानजों दिनैहाय बिथांनि मुंखरसालियाव थैनाय सान फालिथायाव बाहागो लाफैनो हानाय लेंहरजानाय बायदि जोंनि सानजा क'क्राझार बिहाबनि मानबिदा MLA बिथां लोगोसेहाय दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिथांजों लोगोसेहाय बोसोनगिरि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोन बेजों लोगोसेहाय क'क्राझार जिल्ला बर' साहित्य सभानि मानबिदा आफादगिरि बिथां आरो क'क्राझार जिल्ला बर' समाजनि आफादगिरि चित्तरन्जन ब्रह्म बिथां लोगोसेहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि
बुंथिगिरिजों लोगोसेहाय सोलोंथाइ नेहाथारि बिथां आरो गुबुन गुबुन मावथि बिथांमोन क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि लोगो आफादगिरिजों लोगोसे बोसोनगिरि बिथांमोन आरो गुबुन गुबुन दख'रा आफादफोरनि मानगेदेर आफादगिरि नेहाथारि बिथांमोनजों लोगोसेहाय नैबे दतमा हालामनि आरो गयबारि ओनसोलनि गासै मेलेमजिबि नोंथांमोन दिनैहाय जांख्रिथायारि देंखोगिरि दैखोन कुमार बसुमतारी थैनाय सान फालिथायावहाय नोंथांमोनहा बे हाबाफारिखौ लेंहरनाय बायदियै नुजाफैनो हानायनि थाखाय आरो बिथांनि मांखस्थालियाव बिबार बावफैनानै बिथांखौ मान होफैनाय आरो सिबिफैनायनि थाखाय आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफाद आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै नोंथांमोननिसिम बयनोबो साबायखर बावनानै बे हाबाफारिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय होननानै फोजोबनाय जाहैबाय। साहा लोंनाय दङ, बयखौबो साहा लोंनो थाखाय गुरैयै खावलायबाय। बयबो साहा लोंनो जगार खालायदों, बयनिबो थाखाय बयबो साहा लोंदों। देनांफोर gaya nih,